अमाया जोंना रुखानानै लाबबाय ओइ वान टेन दोननाय प्लास्टिकखौ आं हानला दे गरमखौ जानो जाप्लाव साम' खनैयानो बिसोरो जेरै जेनबाय आंनि आपेलखौ लाबोफा दे नोंनि गारियाव दङ सोंदों सोंनाया लाबो मेथाइ दंफायो Hey friends, नै आं दिनै फटादैलाम पिकनिक स्पटआव दंफैयो लोगोफोरजों जों जमा माने जोंना दिनै टारगेटआ बेयावनो बेदर हांना जानानै दुगैनाय आरोना ओमफ्राय मा खालामो मा मायो नायलांदो नोंथांमोना फटादैलाम पिकनिक स्पटखौ जों माने बेदरखौ रुखानानै लाबोदों आरोना लोगोमोननि न'आव रुखानानै लाबोनानै ओमफ्राय ना डाइरेक्ट बनबो लानानै फैखादों डाइरेक्ट हांनानै जानोसै अमा हांनायनि सेटआप जागासिनो सेटआप ओमफ्राय नोंथांमोननि सिगां बेखौल' बुंनो सानो माने हिनजावफोराना जेरावबो सेफटि गैलालै ओमफ्राय बिदिनो सानै साथामफोरजों बारा जेराव बिदि बारा गोजानाव थांनाया मोजां नङा आरोना माने एसे लोगो बुरजाबाथाय मोजांसिन जायो आरो माने लोगोफोर जाबाथाय एसेबाबो कम्फर्टेबलबो मोनो आरोना कम्फर्ट एसे सेफटिनि माबा थायो आरोना लोगोफोर बुरजाबाथाय ओंखायनो माने जेरावबो जमा थां एसेबाबो मोजां जेरैबायदि सान्दुं गोसाखामोन ना जों जायगाखौनो नागिरना माने नै जों ट्रेक्टर लामा माने गारि सुनो लांग्रा लामायावसो आयौ जोंनानै माल माथाफ्रा आदै आथिं सासुगारदोंबा नै जोंना प्रिय हाय नाय दोनाय दि गोलैगोन हाय नाय दोनाय जोंना फिसा जानाय ओइ नैयाव सासे नाथुर नागिरगासिनो जों माने साइडआव गान दामबाय थादोंमोन दे मबाइलजों ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानै होनोबो हायासै माखौबा रायलायनायफोरखौ बिगफ्रा हे गारियाव सोनांगोन सोरबा बन नांगौबा लांफैफिनगोन जोंना बैयाव दंमोन जों ओमफ्राय डाइरेक्ट दुगैनो जों बैयाव थांदोंमोन बैयाव जादोंमोन गैला जों फैना लाग्रा रियं मेंबाय हा मेंबाय उय नै दा सान्दुं माने फटादैलामाव दैयानो गैया आरोना ग्रासलेन्ड अखा हाबासो दै जाफिनसिगोन इखैजा ओमफ्राय नै जों दुगैनो जायगाखौनो नागिरना माथो ओरै खाथिंलाय नागिरबाय थादों मावखै थांनो नागिरदों थांफिननोसै दैयानो गैया ओइयाव दुगैनो नागिरदोंमोन जों ओइयाव जायगायानो गैला दुगैनो सान्दुङा दै मोनफैबाय हा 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 अभी यहाँ पे नहाएगा हम लोग
नायलाय दै गैयानो गोजोनलाबायदो उदां खालामनो रोङाबाय दैया नाय मासे बेसे जायो ini pa yung video ko. Koro. Nani no ini fry. Fix lang ako siya. Ay ini fry. Raya gitu na. Ni yung buli ba. थांबाय थांफिननोसै खौसे दं लोगोफोरा जोंना मा उन्दुबाय मा नाम Topes. Topes na matile. Cream sorbet. Ayun na. Ang nubo. Balas kalam natin tama. Topes na namba. Topes. Topes so. Alam na ito. What the fuck? जों दा दहायनि जायगायाव थांफिननोसै लेट्रिन खाथियाव खथा दैलामनि लेट्रिन खाथियाव बैग्रि बिफां दं बैग्रि बिफां बाय जों दा थांफिननोसै खथा दैलाम बाय बाय Kulana itu kalau pes. नै रिउमा उन्दुलांबाय जोंना फिसाजोआ आयंआ थांफिनसै Tata Hana Bye bye Simba. Tata, Dabra. So thanks for watching guys. Video ko जोबजासिम नायजोबनायनि थाखाय माने भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय आरो बिदि गोदान भिडिअ बानायनाय जायाखै बे भिडिअ गोबाव जाबायमोन दिनैसो आपल'ड होबाय आं खालामाखै आंखौ जे सुमाननाय खनसे बाबु सुमान दे हाय cuma itu enak ah ya hai cuma